बाक्सा जिल्लानि माखासे ओनसोलफोराव दैबानाजों सिलिंखार जानांनाय लामा दालां दैमानि हा खुरख्लानाय बान्दो बायनाय बायदिखौ आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्मआ नायदिंफैदों। बाक्सा जिल्ला 25 नं बागानफारा बियाब आरो 12 नं बरमा बियाबनि सिङाव बावैसो दैबानाजों गोबां लामा दालां दैमाजों हा खुरख्लानाय आरो बान्दोफोर बायनानै दं। बेखौनो दिनै आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्मआ नायदिंफैदों। दैबानाजों खहा जानाय लामा दालां दैमानि हा खुरख्लानाय बान्दो बायनाय बायदिखौ नायदिंना मोनसे रिपर्ट बानायनानै आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम बे रिपर्टखौ हैगोन। लोगोसे बिटिआर सरकारखौबो थाबैनो खहा जानायनि सायाव थाबैनो राहा लानो थाखाय खावलायनाय जागोन होननानै बुंथिदों आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्मआ। मख'जाथावदि बे नायदिंनाय हाबाफारियावनो 25 नं बागानफारा बियाबनि एमसिएलए आरो दानि आयेन आफादनि बुंथिगिरि काथिराम बर'आबो जर'खायै बाहागो लाफादोंमोन। बाक्सा जिल्लानि माखासे ओनसोलफोराव दैबानाजों सिलिंखार जानांनाय लामा दालां दैमानि हा खुरख्लानाय बान्दो बायनाय बायदिखौ आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्मआ नायदिंफैदों। बाक्सा जिल्ला 25 नं बागानफारा बियाब आरो 12 नं बरमा बियाबनि सिङाव बावैसो दैबानाजों गोबां लामा दालां दैमाजों हा खुरख्लानाय आरो बान्दोफोर बायनानै दं। बेखौनो दिनै आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्मआ नायदिंफैदों। दैबानाजों खहा जानाय लामा दालां दैमानि हा खुरख्लानाय बान्दो बायनाय बायदिखौ नायदिंना मोनसे रिपर्ट बानायनानै आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम बे रिपर्टखौ हैगोन। लोगोसे बिटिआर सरकारखौबो थाबैनो खहा जानायनि सायाव थाबैनो राहा लानो थाखाय खावलायनाय जागोन होननानै बुंथिदों आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्मआ। मख'जाथावदि बे नायदिंनाय हाबाफारियावनो 25 नं बागानफारा बियाबनि एमसिएलए आरो दानि आयेन आफादनि बुंथिगिरि काथिराम बर'आबो जर'खायै बाहागो लाफादोंमोन। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10 आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10 नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।